खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन जों दिनै मोनसे रेलि खुंनाय जादों हिन्दु जागरण मन्चनिफ्राय बे रेलिया टेङापारा दुर्गा मन्दिरनिफ्राय नैबे हायार सेकेन्डारि फोथारसिम जों लानाय जादों हाबाफारिखौ दा जों बे हाबाफारिखौ लानायनि खारना जादों दे बारम्बार जिनाहारि ओंखाम जानाय बायदि दिने बेबायदि जिनाहारि जानायखौ जों नुनो मोनदों जाहाथे रायजोफ्रा सांग्रां जायो आरो जाय दुथांफोर बेफोरबायदि गोसोआवहाय मोनसे समाजनि बेरेखा मावनायनि जे थांखि लानानै दं बेफोर जाहाथे जोंनि समाजखौ ज' नुनानै गिनानै थायो आरो बेफोरखौ गावनि गोसोनिफ्राय एंगारो आरो जोंनि दा पुलिस बिबान आरो जोंनि जा एडमिनिस्ट्रेसन दङ बेफोरो जाहाथे बिसोरखौ जाय जिनाहारि खालामग्रा सुबुंफोर बिसोरखौ जाहाथे खथुरनिफ्राय खथुर सासथि होयो जों बेखौ लुगैयो जोंनि संगठननिफ्राय आरो फैगौ समाव जोङो बेबादिनो मोनसे खुंलांनांगोन मेल जाहाथे लाइमोनफोरनि फारसे जोङो बुंनो थांगोन जे निसा बुस्थुनिफ्राय जानगाराव थानाया मोजां मानो होनबा बियो मेम'रि पावार आरो बुहुत साननो हानाय गोहोफोरखौ नस्थ' खालामना होयो आरो फरायनाय अबस्थायावहाय बेफोरबायदि निसा बेसादखौ लायोबा जोङो आरो जिउआव आवगायनो हानाय नङा माब्लाबाबो बेनो जोंनि साइडनिफ्राय मोनसे मेसेज समाजारि बेरेखा जाथायफोराथ' बांनायनिफ्राय बांनो हमगासिनो दङ जोङो सांग्रां जानांगोन जोंनि पुलिस बिफानाबो सांग्रां जानांगोन जोंनि पाब्लिकआबो सांग्रां जानांगोन जोङो सांग्रां मेल खुंनांगोन प्रसासना दिनै सांग्रां जा आयेन दङ गासिबो बेखौ होफाजोबनांगोन जा जोंनि ST एक्ट दङ बेफोरखौबो लाफाजोबनांगोन आरो जाय जिनाहारि खालामग्रा बिसोरखौ जों लुगैगोन जाहाथे फासि मोनो मानो होनबा जुदि बिसोर फासि मोनाबा फैगौ समाव बिसोरो आरो जाय दुथां सुबुंफोर बिसोर लाइ मोनगोन जोंनि समाजखौ गुबुंले खालामगोन समाजा आरो आवगायनो हानाय नङा मानो होनबा जोंनि लाइमोनफोरा गिनाय फैगोन जेरावबो जुजिनो हानाय नङा नमस्कार আজি जितु आमी प्रतिबादी समदल ओलाइছোঁ यार मूल उद्देश्य हल जी आमार हिंदू খিলঞ্জীয়াৰ ওপৰত অত্যাচাৰ চলি আছে আমাৰ সৰু সৰু ছোৱালীবিলাকৰ ওপৰত ধৰ্ষণ নাৰী নিৰ্যাতন অপহৰণ তাৰপিছত লাভ জেহাদ আৰু যি বাহিৰা ভিতৰৰ পৰা আহি আমাৰ ইয়াত ভূমি দখল কৰি এইখিনি সোনকালে উচ্ছেদ কৰিব লাগে এইটো আমি আমাৰ CM ছাৰ ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াক আমি অনুৰোধ কৰোঁ হিন্দু জাগৰণৰ পৰা অতি সোনকালে এইবিলাক উচ্ছেদ জাৰি ৰাখিব লাগে ইয়াৰ কাৰণে আমাৰ যি BTRত যি অশান্তিৰ সৃষ্টি হৈছে আপোনালোকে জানে কেইদিন আগতে আমাৰ 3জনী কৰি ছোৱালী ৰেপ হ'ল 2জনী ছোৱালী অপহৰণ কৰা হ'ল এই বৰ দেখি আমি কিমান আৰু ৰখি থাকিম আমি হিন্দু জাগৰণ অসমৰ পৰা আমি এই মাফিবিলাকক আমি সকীয়াই দিছোঁ যে অতি সোনকালে এইবোৰ বন্ধ কৰক নহ'লে আমি হিন্দু জাগৰণৰ পৰা বিবিধ ব্যৱস্থা ল'ম অতি সোনকালে নমস্কাৰ সৰ্বপ্ৰথমে মই এই চেনেলৰ মাধ্যমত আমাৰ অসম চৰকাৰ তথা ভাৰত চৰকাৰক আবেদন কৰিছোঁ যে 10 তাৰিখৰ পৰা 15 তাৰিখলৈকে আমাৰ 8-9জন মান ছোৱালীক ধৰ্ষণ কৰাটো আমাৰ দৃষ্টিগোচৰ হৈছে এই দৃষ্টিগোচৰত 24 ঘণ্টাৰ ভিতৰত কিছুমান লগে পুলিচে গ্ৰেপ্তাৰ কৰিছে সেইকাৰণে আমি ভাল পাইছোঁ আৰু আমি আশাবাদী পুলিচে তদন্ত কৰি দোষীক শাস্তি দিব আৰু ইয়াৰ আমি কামনা কৰিছোঁ আৰু পুলিচ প্ৰশাসন আৰু আমি চৰকাৰক ক'ব এইটোৱে বিচাৰিছোঁ যে সিহঁতৰ যাতে ঘটনা তদন্ত কৰি অনতি পলমত চাৰ্জশ্বিট দিয়ে আৰু কঠোৰ যাতে শাস্তি বিহিব পাৰে অনতি পলমত ইয়াৰ আমি কামনা কৰিছোঁ আৰু এষাৰ কথা ক'ব বিচাৰিছোঁ আমি যে ভাৰত চৰকাৰ বা অসম চৰকাৰে যে এনেকা দৃষ্টান্তমূলক শাস্তি দিব লাগে যি শাস্তি বেলেগ কালপিত বেলেগ ৰেপিষ্টসকলে দেখি যাতে মানে কৰিব নোৱাৰে ইয়াৰে আমি এনেকা ধৰণৰ শাস্তি আমি বিচাৰিছোঁ তাহাঁতৰ ঘৰত বুলডোজাৰ খালি বুলডোজাৰে নহয় তাহাঁতক যাতে যাৱজ্জীৱন কাৰাদণ্ড দিব পাৰে অনতি পলমত ইয়াৰ আমি কামনা কৰিছোঁ बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां
क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमा इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारखौ लानानै फैदों। बे श'रुमाव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज सोगासिनो दं। बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटिनि गासैबो मडेल आरो पालसार 125 नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्री, गंसे हेलमेट फ्री, बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन। जुदि नोंथांमोना गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 9101547892 आव थोंजों सोलायनो हागोन।